black coffee wow जों बेखौ दा ग्रहण खालामसै लोंनोसै मानि लाल दाबा रेस्टुरेन्ट गौराङाव दं क'क्राझार जिल्लानि गौरां बे पार्क खाथियाव नांजाबनाय रेस्टुरेन्ट नैबेजों दा ब्लेक कफि चियर्स बरिया कफि औ ब्लेक कफि निउ इयाराव नैबे फंबाया मा आयोजन खालामनो सानखो निउ इयारावथ' बांद्राय आयोजन खालामनाया थिग नङा नालाय देहानि थाखाय औ बेबो मोनसे सैथो ओमफ्राय एसे लानोसै आरो निउ इयारनि बहाबा थांनाय मानाय थांनायखौथ' खालामासै गामियावनो एसे औ लानोसै उसुबिदाबो जायो बाहेरायाव रंजाहैनाया बाहेरायाव निउ इयार थाराव थाखाबो नांगौ मानि रिक्सनि खोथा दा रिक्स जायो बरिया रिक्सखा बियो बिराद आखुवाखौ नुगासिनो दंना जों लोंसै जानोसै बाहेरायाव माबानोसै मोसानोसै बिराद एक्सटेन्ड जालागासिनो दं दा बुंसै गिथाव बाथाव सोरनाबा मोजां सेंग्राफ्रानो आथिं जलाजोब्बाय सिख्ला मोजाङानो खोमा गालाजोब्बाय बेफोर माहाय जादों निउ इयारनि थाखाय बाराद्राय रंजानाय गोसो होना थाखाय जादों आरो रंजानांगौ जों बादा होआखै खिन्थु बांद्राय अकेसन टाइमाव हगारसारजोबना गोसोखौ नों मोजांबाबो मानि गुबुना नोंनि मोजांखौ हास्थाया बारा औ बेनो नों आरामसे लामाजों सालायनांगोन सोरबाया बारस' बुरस' बिराद लोंनानै जानानै सौदेर खालामफैगोन बे थिथागुरिना बिदिनो जादोंना औ बिनि थाखायनो निउ इयाराव बारा लानाय जायाखै लोंला जाला खालामनाङा आरो ओमफ्राय जों दा ब्लेक कफि लोंनायाव माबाफोर रायज्लायफ्लांबावबायसो जाय हक जिखुनु जाया नोंथांमोना जायफोर चेनेलाव गोदान फैदों साबसक्राइब खालामनानै ला बेल आइकनखौ थुनानै ला नायबाय थानो दाबाव बेयावनो फोजोबसै नामा भिडिअखौ माने लोगो नोंथांमोन निउ इयाराव बारा रंजालाबायनो नाङा रंजाबाबो माने गोसोजों रंजाबाबो लोंला जाला खालामनो नाङा आरो नांगौबा नों गोथाङै रिक्वेस्ट खालामनाय लोङै समाव नों बेरायनांगौबा बेरायहै बहाबा थांनांगौबा थां मिटिं दुटिं खालामहै लोंनानै बाहेरायाव मालाबाबो दा ओंखार बे आरो जों रिकुवेस्टसो खालामदों आरो अर्डार होआखै होमबा दोनथ'नोसै दे बाय दे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायगोन काउन्टाराव फैसा हैनोसै बेसेबां जायो